हेलो खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोलायबाय। दिनै आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैदों दि बिथांजो फावखुंग्रि कनजिता बर'नि आपकामिं मोनसे संनि बागै सावरायनो फैदों। थ' बिथाङा माबोरै आरो मोनसे सं मोनबावखो, मानि थाखाय मोनखो, बेनि बागै नोंथांमोननो गासिबो खोन्थानानै गालांजोबगोन। थ' बिथांनि गुबै भिडिअ मोनबावनायनि जाहोनानो जाबाय बिथाङा थांनाय भिडिअआव गोबां भिउस खामायनानै होनो हादों दै। मानि बिथांनि दाखालिनि ओंखारनाय भिडिअआ ओरैबायदि सुपार डुपार हिट जादों नालाय लोगोफोर। थ' बिनिखायनो जे मोनसे गोदान बिथाङा एलबाम मोनबावबाय दै। मानि बिथांजोआ मोनसे गोदान एलबाम चान्स मोनबावबाय। थ' जोंहा बिथां दैदेन प्रडिउसारा मानि चान्स होयो दै लोगोफोर। गोदान एक्ट्रेसफोरखौ गोबां चान्स होयो। बिथाङा सासे जोबोद मोजां मानसि। दा बिथाङा गोदान एक्ट्रेसफोरखौ गावनि चेनेलाव मानि गावनि प्रडाक्सनाव मानि खामानि होयो दै लोगोफोर। बेबायदिनो बिथाङाबो बिथांजो कनजिता बर'खौ गावनि प्रडाक्सनाव मानि खामानि होदोंमोन दै लोगोफोर। लाइभआव आवगायलांनो थाखाय मानि मौका होदोंमोन। नाथाय बिनि गिबि एलबामा गोबां सुपार डुपार हिट जाबाय नालाय। थ' बिनिखायनो बिथाङा दा मोनसे गोदान एलबाम मोनबावबाय दै लोगोफोर। दा बिनिखायनो गोदान मोनसे बैसागु एलबाम मोनबावबाय। बे बैसागु एलबामा बिथांनिया जागोन दि हादानाव मwider फैयो, बेबायदि जागोन दै लोगोफोर। मानि सिगांनि भिडिअआ ओरैबायदि बुरजा भिउस फैबाय नालाय। थ' बिथाङा आरोबाव गोदान एलबाम चान्स मोनबावबाय दै। दा बिथांनि लाइभआ मानि मोजां जालांसिगोन दै एबारनिफ्राय। मानि बिथाङा गोबां बेबायदिनो फेमास सं मोनलांबाय थासिगोन। थ' नैबे फैनो गोनाङा मोनसे बैसागु सं। बेयाव सासे फावखुंगुर महरै बिथां दैदेन औवारियानो माने बेयाव रल लागोन दै। आरो फावखुंग्रिखौथ' नोंथांमोनहा मोनथिखाबाय। थ' बिथांनि भिडिअआ फैबाय थानाय 3 थारिखआव रिलिज जागोन दै लोगोफोर। बिथाङा अबे चेनेलाव फैगोन बेखौबो खोन्थानानै होखादों। दा नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाना होदो दे बिथांनि भिडिअआ माबायदि सुबुंफोरजों अनसायजागोन। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेखिनियावनोसै। बयनिसिमबो गोजोन्थों लोगो मोनसिगोन बयखौबो उननि मोनसे गोदान भिडिअ। आरो नोंथांमोनहा बे संखौ खोनासंनो गोसोब्ला आङो डिसक्रिपसनाव बिथांनि चेनेलखौ थोंजोङै लिंक होनानै दोननाय दं। नोंथांमोना बे लिंकआव क्लिक खालामनानै बिथांनि भिडिअखौ नायबानो जाबाय।